गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड सरकारा थामहिनबा प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बे साननैनि सिगां जोंहा जबनि बागै बा जबनि रिजाल्टखौ साख्रिनि रिजाल्टखौ फोसावनानै होनायनि सायावनो दिनै जायफ्रा लिरगिरि जबनि सायाव आरो साख्रिनि सायाव जायफ्रा लिरदोंमोन बिथांमोना 96%, 95%, 94% मोननाय स्टुडेन्टफ्रा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै बा थामहिनबा बिटिसि सरकारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। बे साख्रिनि सायाव जाख्ल'नायनि आरो कारापसननि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों जोंहा सासे मादै लोगोसे जाय सुबुङा लिरदोंमोन 95%, 96%, 94% मोननाय लिरगिरिफ्रानो दिनै बे साख्रिखौ मोननो हायाखै अब्ला सोरबायदिया साख्रिखौ मोनखो थारैनो बिनि गेजेराव कारापसन जादों होननानै जायफ्रा लिरगिरि जायफ्रा केन्डिडेटमोन बिथांमोना रोखा रोखा जोंनो बुंफुरनानै होदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे बिथांमोननि जे बाथ्रा प्रमद बर' सारनि हेंथायै बुंनाय बाथ्रा आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना जोबजासे नायलांदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो फंसे खोथा होननो सानदों दानि बिटिआरनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन पासआथ' जाखादोंमोन जोंना फैसा हैनो हायैनि जायाखिसै आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय माबा शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय सुनिबाराव थांबाय जोंनाव फैसा बिबाय 8 लाख ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया मा खालामनो मालायहा होलांबाय 8 लाख ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय आंनो गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय बे समाव दोहौ जाबाय गिलु फालु दोहौ जाबोदों देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन दा जोंखौनो नायफिना जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ होनबासो बुजिसिगौमोन थाइसेबो नाङा होनलाय आं होनबाय आंनो नाङा मालिहा होदोंबाबो आं होआ आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो मानिया बे सारा दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय आं बिराद दुखु मोनदों बेनो परिबर्तना थाइसेबो फैसा नाङा होननाया 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय जोंनि एरियायावथ' गैया सासेल'नो हिनजाव मालाय बेबो मोनबाय बेनो जाबाय परिबर्तना सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा इसे मोजां लिडार दंमोन जोंहा जोंखौथ' नायसननांगौमोन ना जों सोर दुखु मोना जानो आंबो एथ' खस्थ' लाबोनाय गारि घरा सालायनानै इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो एखमबा 1800 एखमबा 2000 लादों बिनि फैसाखौबो मोनाखै आं इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो एसे एनै मोनबाय हनै बेबो लोमा 1 लाख थाखाखौनो आखायाव दैनो मोनाखिसै जोङो सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखायाव दांनो मोना जोङो होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ फिसाफ्राबो साख्रि मोनाबा सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ आयौ बिदि जायो सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा नै आंहाथ' अमेन डे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों बाहायबो
आंसो खरस खालामजोबदों दै लायनाय मा लायनाय आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा बिसि गोबाव लोमजादों आङो मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै खुङैनो बाव सोरबा थाखा हरदों आंनो रावबो हराखै आंनो आंनि गोसो गोरबोआवसो दङ रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों सारिता ना तिनता मा जाबाय हर गेजेराव होनो आदा रिजाल्टखौ बे जेबो नङा देलाय थिगानो दं जेनेबा बे जेबो नङा किन्तु 85 84 फोरनिफ्राय लानानै 96 मार्क मोननायालागि मोनाखै आं सिनायनाय जाय माने फैसा होआखैमोन फरेस्ट गार्डनि आरो ओमफ्राय फरेस्टारफोराव 91 92 मोननाय आं सिनायनायफोरानो मोनाखै होमबा अबे लेभेलाव जों फोथायबावनो जेनेबा बिटिसि गभर्नमेन्टखौ जोंनि मा होनो काउन्सिल गभर्नमेन्ट परिबर्तन सरकारनो मा परिबर्तन सरकार जाखो होमबालाय होमबा माबायसा मानसियाथ' मोनदों होमबालाय 96 मोननाय 91 मोननाया जुदि मोनाखैबा जेनेबा आंनिखौ बुंबाथाय आंनियाबो बिदिनो 94 95 नि खाथियाव थागौमोन मिस्टेक मार्क जानायखौ मिस्टेक जानाय कुइसनफोरनि मार्कखौ होबाथाय जेनेबा माबायाव फरेस्ट गार्डआव कुइसनानो मोनबा मिस्टेक जाखादोंमोन जानायालाय रिटेनाव जियानो जा भिसिडिसियावबो मोनासै आङो फरेस्ट गार्डआव मोनासै माने भिसिडिसिखौ आं बारा एक्सपेक्ट बानायाखैमोन देलाय मार्कआ रिटेनाव खममोन नालाय माने 60 प्लासमोन जायखिजाया 62 63 बिदिनि लाइनाव थानांगौ खिन्थु फरेस्ट गार्डनिखौ एसे एक्सपेक्ट बानायदोंमोन आरो मानो होनबा गोबाङानो हादों होनदोंबाबो 90 प्लास बिदि मोनाखै बुहुदानो सोरबा मोनदोंबाबोथ' जेनेबा 94 96 फोरावथ' मोननांगौमोन ना माबोरै थालांखो माने ट्रान्सपारेन्सिखौ इसोर होनो हाया माने रिटेनाव इखिनि मोनदो बेनिफ्राय भाइभायाव इखिनि होनानै मेरिटआव ओंखारबाय बेबायदि माने ट्रान्सपारेन्सि होनो हायाखै इसोर जेनेबा बिटिसि गभर्नमेन्टआ बेनो लायनो कारापसन खालामाखैनो परिबर्तन सरकार लायनो आरो होबावनो नोंसोरो भट होबावनो परिबर्तन सरकार नांगौ नोंसोरनो एबारनिफ्राय माने एकदम सियर जाखाबाय आं मिन्थिना मोनखाबाय जोंनि ग्रासरुट लेभेलाव बे बिटिसिआव जाय गभर्नमेन्ट फैया माने एकदम कारापसना दंखायो थाखाथारो फैसा नङाबानो सोलिया आं जेब्ला प्राइभेट स्कुलाव मावना दंमोन बे स्कुलनि माबानि थाखाय रेजिस्ट्रेसननि थाखाय दानियाथ' दा स्कट नांगौना रेजिस्ट्रेसन नांगौना बेनि थाखाय आं खारथिंदोंमोन दै बे ब्लक लेभेलनिफ्राय लाना डिस्ट्रिक्ट लेभेलसिम फैसा होआबा फाइलखौनो साइनखौनो दोरोदानो आरो सेक्रेटारियेटआव थांबाथ' बुंनोनो नाङा फैसा गैयाबा फाइलानो आग बारायखाया बेयावनो कारापसनखौ मिथिखायो कारापसन दं होननानै थेवबो एसे एक्सपेक्ट बानायदोंमोन गोदान सरकारनिफ्राय जि माने जबफोराव बारा इदि कारापसन जानाय नङा खोमा होगोन खोमा जेनुइनलि होननानै खिन्थु मिथिबाय दा होआसै सासेबो सिनायनाय लोगो मोननायखौनो खोनायाखै मार्क बुरजा बुरजा मोननायखौ होमबा आरो मा एक्सपेक्ट खालामबावनो नोंसोरनो बुङा माने इदि माने दुखुथ' जायाखै थालांनायनि खिन्थु बुस्थुफोरखौ होनदो आरो इबायसा माने एसे एक्सपेक्ट खालामदोंमोन आरो जेनेबा कारापसन गैयि जागोन मागोन होननानै खिन्थु दा जि नुदों माने जि मोनथिदों कारापसनाथ' जाखादों 100% मानो होनबा सासेबाबो मोननांगौमोन दा सिनायनाय लोगो इमान बुरजा बुरजा मार्क मोननायफोरा नङा होमबा आरो जुदि मेरिट बेसिसाव जामारदोंबा इसोर ट्रान्सपारेन्सिखौ मानो होनो हायाखै रिटेनाव माने इखिनि मार्क मोनदोंमोन एकदम क्लियारलि खोन्थाखानाय माने इखिनिनिफ्राय काट अफ लांदोंमोन बेनिफ्राय भाइभायाव इखिनि मार्क दंमोन ओमफ्राय भाइभायाव इखिनि मोननानै मेरिटफोरा मोनलांबाय इदि होननानै मानो होनो हायाखै इसोर जेनेबा ट्रान्सपारेन्सिया बोरो आरो आङो मार्क मोननायनिखौ RTIबो होना दोनदोंमोन बेसेबां गोबाव जाखो एसे गोबावबो जासाबबाय खोमा आं सानाखै नायबाथाय मिथिगोन मेसेजखौ दासिमहालागै जेबो रिप्लाइ गैया आरो आं मार्कआ बेसेबां होननानै RTI होदोंमोन आरो डिडि मान ड्राफ्ट 10 रुपिस होनानै अफलाइनसो होनांगोन नालाय अनलाइनथ' RTIबो होनो हाखाया बिटिसिखौ अनलाइनावनो गैखाया नालाय अफलाइनसो होनांगोन RTI होनोबाबो
दालाय जि जाबाय जाबाय मालाबाव माने दुखुथ' जायासै इदि मानो होनबा बेलेगावबो ट्राइ मारिना दोनखादोंमोन ना माने बिटिसिनिखौ इदि फोथायनो हाखाया मा बुंनो जेबो लाब गैला इफोरखौ सानबाय थाना जायखिजाया मिन्थिबाय इखौल' जि लाब गैया बिटिसियाव जि गभर्नमेन्ट फैबाबो जोंनि लाइफआ जेबो चेन्ज जाया जोंनि लाइफआ एखेयानो थागोन कारापसनानो थागोन फैसा गैयाबा साख्रि मोनखाया बिटिसियाव बे सियर जाखाबाय एबारनिफ्राय भट मोननाय नंला दे आंनिफ्राय आरो नेगेटिभ केम्पेइनसो खालामग्रा जासिगोन एबारनिफ्राय नोंसोरनि भिउ पइन्ट अपिनियन भिउ पइन्टसिम लांबाय सरि नोंसोरनि पइन्ट अफ भिउ अपिनियनफोरखौ शेयार खालामदो दा माबायसा आरो सोर बेसेबां मोन्दोंमोन आरो फोथायबावगोन नामा बिटिसि गभर्नमेन्टखौ नोंसोरो ग्रासरुट लेभेलनि जोंनि गभर्नमेन्ट जायखौ होनोना फोथायबावगोन नामा नोंसोरो कमेन्ट खालामना बुंदो दा अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय मादैनि बुंनाय बाथ्रा आरो जायफ्रा लिरगिरि जाया केन्डिडेटमोन 95%, 94%, 96% मोननाय स्टुडेन्टआनो जुदि बिटिसि सरकारनि होनाय साख्रिखौ जुदि मोननो हायाखैब्ला बिनि गेजेराव थारैनो जाख्लनायनि अजद आरो कारापसननि अजद होननानै जोंनो फोसावनानै होदों जुदि 96% मोननाय स्टुडेन्टआ केन्डिडेटआ जुदि जबखौ मोननो हायाखैब्ला अब्ला सोरबायदि स्टुडेन्टआ सोरबायदि केन्डिडेटआ बेसेबां पार्सेन्ट लानानै बे जबखौ मोननो हाखो थारैनो बिनि गेजेराव जाख्लनायनि अजद कारापसननि अजद होननानै दिनै बाथ्रा बुंनो थारैनो बेयो बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय स' रायजोफोर नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो प्रमद बर सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै जाख्लनायनि अजद कारापसननि अजद खालामगासिनो दिनै परिबर्तन होननानै बुंदोंमोन परिबर्तननि नामाव रायजो राजाफ्रा गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे साख्रियाव जब मोननो थाखाय लिरदोंमोन राइटिं लिरदोंमोन एग्जाम लिरदोंमोन नाथाय पार्सेन्ट मोनसेयावबो दिनै जबखौ मोननो हायाखै जाहोना मानो रांखावरि बा फैसा होनो हायैनि थाखाय दिनै बे जबखौ मोननो हायाखै होननानै लिरगिरिफ्रा जोंनो फोरमायनानै होबाय नङा होनब्ला दा थारैनो प्रमद बर सारा बेफोरबायदि खालाममारदोंब्ला परिबर्तननि नामाव दिनै जाख्लनायनि अजद कारापसननि अजद खालामगासिनो दिनै बेफोरखौ मानो बुजिनो हायाखै प्रमद बर सार नोंथां जोंहा नै बिटिसि इलेक्सना फैगासिनो साननैसोनि उनावनो बिटिसि इलेक्सन जासिगोन जोंनि गेजेराव साननैसो समल'सै नाथाय बिनि बेलायाव दिनै कारापसन खालामगासिनो अब्ला जों रायजो राजाफ्रा सोरबायदिनो भटखौ होनांगौ रायजोफोर नोंथांमोना एसे सानै हयै भटखौ हो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय